खौरां बिजोङाव फोसावजाखांनायनि उनाव दैदेनगिरि बिथांमोना सासेनि उनाव सासे लोगो हमहैदों उजाला रानि बर'खौ। थांनाय साननैसो सिगां आर'नाइ रादाब खौरां बिजोङाव सन्जय खुंगुर बर'नि बेरामजों नाख्रेबजानाय दुखुथिया नखरनि हालोद आरो उजालानि बर'नि निट आनजादाव उथ्रिसार जानानै बिएससि थार्ड सेमिस्टारनि एडमिसन लानो हायैनि सायाव अनसुंथाइ बिनायजों रादाब फोसावदोंमोन। रादाबखौ नुनानै बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', 22 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि, तामुलपुर कुमरिकाटा ओनसोलनि फोरोंगिरि लोगोफोरखौ सासेनि उनाव सासे खौरां लाहैनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो तामुलपुर दखरा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना सन्जय खुंगुर बर' आरो फिसाजो उजाला रानि बर'नि निट आनजादाव उथ्रिसार जानानै आरो बिएससिनि थार्ड सेमिस्टारनि एडमिसन लानो हायैनि सायाव खौरां लाहैदोंमोन। उजाला रानि बर'नि फरायनायनि सायाव नुजानाय रांखान्थियारि हालोद आरो बिफानि बेराम नायनाय बायदिखौ बाक्सा जिल्ला एबसु आरो तामुलपुर दखरा एबसुआ बिबान लासिगोनखौ फोरमायदों आरो खुंथाय गोहोआव थानाय आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौबो दुखुथिया नखराव रांखान्थियारि मदद हरनांगौनि दाबि दैखांदों आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। उजाला रानि बर' बिथांजोआ जे निटआव पास जाबाय, दा बेजों लोगोसे बिथांमोननि नखरनि हालोद बेखौ नुनानै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बेहाय खौरां लानो फैनाय जाबाय आरो नुनानै मिथिबाय जे बिथांनि बिफा जे ड्रप कर्सआव दिनै थालांदों, सासे फोरोंगिरिमोन आरो बिथाङा केन्साराव भुगिनानै दङ। दा बिथांमोननि नखरा खोब गाज्रि हालोद, जायनि थाखाय दा जिखिनि मोनसे फोसावनाय जादों बे खोब मोजां जादों आरो बे फोसावनायनि गेजेरजों जों बयबो मिथिनो हाबाय, जोंनि बर' माहारिया मिथिनो हाबाय जे बे जि नखर, बे नखरनिफ्रायबो गोरिब नखर होननानै बुंनांगोन आरो बिराद खस्थ'नि गेजेरजों जे उजाला रानिया निटआव पास खालामदों, जेराव खुनु कचिं लायालासिनो पास खालामनो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव, बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो बिथांनि जिखिनि इयुन समा जाहाथे जाफुंसारो आरो बिथांनि नखरखौ जे जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नायसननांगौनि थाखाय खौरां लाफैबाय। दा एमएलएआबो बिथाङाबो खौरां लाफैदों, बेखौ जों मिथिना मोनबाय आरो बायदि बायदि बिजोंनिफ्रायबो खौरां लाफैनायखौ जोङो बेहाय मिथिनो मोनबाय। दा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर दखरानि बेहाय जोङो जयै खौरां लाफैबावदों आरो इयुनाव जे बिथांजोनि जे बे उजाला रानि बिथाङा मेडिकेलाव एडमिसन मोनोब्ला आरो काउन्सिलिं जाखांनायनि उनाव मोनगोन बिथाङा मोनोबा जेरैखि जाया जि बिथांनो सहाय नांगौ बे सहायखौ जोंनि जिल्ला आफाद आरो जोंनि दखरा आफादनिफ्रायबो आरो तामुलपुर जिल्लायाबो बेखौ सहाय होलांगोन, बेखिनि खोथाखौ होबाय आरो सरकारनिफ्राय जेरैबायदि सुबिदा बा होलांनांगौ नखरनि आरो बेमार नायनांगौनि थाखाय दा आसाम सरकार बिटिआर सरकारा होबाय थादों, बे होबाय थानायखौबो जाहाथे बिथांमोना मोनो, बिथांनि नखरा मोनो, बेनि थाखायबो जोङो सरकारनि खाथियाव दाबि खालामगोन आरो दाबि दैखांदों जाहाथे नखराबो मोजाङै थांना थानानै हानाय मोनसे अबस्थायाव फैनांगौ आरो लोगोसे जे बेहाय सासे फरायसुलिया निटआव पास जाबाय, एडमिसन मोननायाव जाहाथे बिथाङा हेफाजाब मोननो हायो आरो मोजां सासे डाक्टर जाफुंसार जानो हायो, बेनि थाखाय जोङो सरकारनावबो हेफाजाब होगोन आरो जोंनिफ्रायबो जेसेबां नांगौ हेफाजाबखौ मददखौ होलांगोन।